Terbaik deh. Tu, ayo, deh, ucap. Deh. Aina, mami. Oh, hona aina, hona, bube aina. Kanayaw. Yo, हेल' लोगोफोर आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोजों बरायग्रोनाय थालायबाय आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ आंबो दासान्दि मोजाङैनो दङ स' नोंथांमोना सोर सोर आंनि भिडिअ नायनो मोजां मोनो दिनैनि भिडिअखौ आंजों लोगोसे नायफालांगोन होननानै बयखौबो आसा खालामनाय थाबाय ओमफ्राय लोगोफोर दायो बेलासि आरोना लोगोफोर आं बेलासिनिफ्राय भिडिअखौ स्टार्ट लादों मानो होनबा जोंहा गेन्द्राया माबा एवलायबाय आरोना लोगोफोर आं बेखौ नायनो थांदों मा एवदों दायो आं फुजा बोखांबाय बेलासिबाय नालाय ओमफ्राय दायो गेन्द्राया मा एवदों आं नायनोसै आरोना आंजों लोगोसे नायलांदो लोगोफोर दायो फुजा बोखांबाय ओमफ्राय फुजा होखांनानै जि आरो एसे खनस्रांजोब्बाय जि आरो एखेबारे फिसा गोनांनि मा होनबावनो जाब्रा सासे आबोसो जाब्रा ओमफ्राय जाब्रानिसो जाखाबाय आरो ओमफ्राय फुजा बोखांबाय ओमफ्राय मामिखौ लाजोब्बाय ओमफ्राय दायो आसफ्रिना बिदिनो माबा एवदों जाहैदों मा होनो आटाजों बान्दा कबिजों लागायनानै एवगासिनो आरोना ओमफ्राय आं दायो नायनोसैलाय जाहैनो थांसै जोङो दायो फुजा बोखांखाबाय नालाय आङो दायो जोङो जाखायसै सानैजों नै आंखौ होलाय फन खावलायाव माथो थांदों बे बायहेरायाव लेंलायबाय रा बे थ' नायनो जोंहा बाबाया मा एवदों गेन्द्रा नै हरबाय थार' नै मावफैया सावखांबाय गोथाव जानोसै जोंहा एवदों सोरबा फन हरलायबाय थांनोसो जालायबाय दाना गेन्द्राया सोरबा लेंहरलायबाय नै फिसाजो आयु गैला गेन्द्राया सोरबा लेंहरना थांसिगोन दायो आंसो एवनोसै मबाइलखौ मोनथ'लालाय लांखासिगोन बेयो मबाइल गैया नालाय जोंना मोनबाल' भिडिअ बानायबाय था मोनाबाथाय गैला मा होनबावो मा मामि आजां दुस्थ' जाबाय बियो गाज्रि जाथारबाय मानि बेलाय एसे दंबावो नै एवनांगौआ औ बान्दा कबिखौनो होखायाव बे सामब्राम बान्दा कबिबो होदों बे सामब्रामबो होदो थांसै नोङो गेन्द्रा औ मानसियानो गैया माथो गेन्द्रा थारमाने मबाइल लाङासै मानसियाबो लामा मोखाङावनो दंनो लोगोआवनो फैनायाबो ओमफ्राय मबाइल लांफायासै आंलाय मबाइल लांगोन सानलायलायदोंमोन थांबायबो खोमा मानसियाबो गैला न'आवनो गैया थांबायबो खोमा सोरबा लेंहरखो मामिनाव लाबोथ'ला एरनो आङो मामिखौ लाबायथ' नै मामिया लामायाव सोरबा लेंहरदोंबो थांदों आं एरनो बेखौ नै बेखौ लाबायथ' नै आबैयालाय फैयाखै थांथ' लादुरा जोङो मोनसे साखिनोसै जोङो लाल साह फुदुंदो लाल साहजों जाथारा हाइजें होनानै लाल साह फुदुंना बे मा बुस्थु आं सयाबिन ससमान जादों खावलायाव खबाय दां लाल साह फुदुंनि दं लाल साह फुदुंबाय गुदुं like ini. Buri kagak kan deh. Baik suaben, baik kursi. Oh malah kursi. Motor. Labrak. Apa yung kamsong baik? Kamu jangan mah? Kamsong ya. Nah, sih ada pun dua kayak. Ham salah yang kamsong ba. Ham. Untba dia untba. Hap kuno. Nagat megon kisirka. Mami, boleh. Raya semina no, kurang dong nih, oi. Musalai nana, lagi kituan foto lagi nih. Mana boleh bikau? Ma be ada lagi. Baba sudah, baba nih. Baba. Abai. Pada dulu tuh pada nih, kubai tadi pada nih. Aku kerja datang.
गैया नै उन्दुआ आइजिनायाव हना दे फै थाबायबो फै दे 1 खनसे हरबाव दे 2 आयै दे उथिया दे थाबायबो 1 2 दे 3 दे मोनसेबाव आयै औ दे मोजां थाबाय दे उथि 1 2 3 होन दे 1 2 3 दे लासै दे 1 2 3 इदि नङा दे थाबाय दे फै इदिनो बारदोलाबायोसो थाबायनायानो 2 दे थाबाय दे उथिया दे आइ फिसा आइदिया बोरो आइदि होनाया अबाव आइदिना हा बेयाव आइदि होनदों आइदि गावलु दे दामी होननांगौ आदि गान दे ओमफ्राय दे आदि गानलाय दे आदि आबाव होनो नै बाव खेब्बाय दे ओंखाम सं दे माम संनाय नोंनाव सं आमदो दे संनानै सं दे आमदो दे हर हाम ओमफ्राय गल' होनदो दे गल' होनलाय आयु आयना ओमफ्राय गावनि मुलि खांख्राइ खिलेब हागिस खानजं मुजा क्रिम लादों आरोना ओमफ्राय पटाबो दङ ओमफ्राय आं बेनाव बिगोन आरोना बियो हरनो रोंगोन ना रोङा आं नायनि मामि सुनो आयना हरलाय आयना मामि औ हरनाय आयनाया हरनाय बबे आयनाया ए आयना इयो जोब्बाय ओमफ्राय खानजं खांखां इयो खांखां हरदो इखौ खांखाङा हर आयना जारला हागिसा बोरो हागिस टेप होनाया बोरो मामि खिलिबाव खानायाव टेप होनाया बोरो खानायाव बेखौ खानायाव थेबो हर सुनो हरदो हर ओमफ्राय नोंनि मुलिया बोरो मुलिया ए इयाव मुलि इयो हाम जाना इखौ जाया ओमफ्राय हागिसालाय गांगाङा हागिसा इयाव गांगाङा बोरो इयाव बे मानि लांथांथां गांगाङा बोरो इयाव गांगाङा इयाव बोरो इसोना बियाव ना मा इयाव गांगां इयाव ना ओमफ्राय हागिसा मुलि नालाय जाबाय थाबाय आरो हागिस गांगाङा इयाव गांगाङा बोल' हा इयाव नायलाय इथिं नाहरलाय हागिसा क्रिम हागिसालाय गांगाङा हागिस इयो बियो हर लाबो गांगां फोथाया सुनो फोथा फुननाया बोल' फोथाया इयाव नागिरलाय इयाव फोथाया बहा दं फोथाया फोथाया अबे फोथा इयो फोथा अबाव फुनो बेखौ फुनसै बेखौ अबाव फुनगोन हा माहाय फुनो बेखौ फोथाखौ र' मोनसे खेवना होनो दे बहा फुनो बे नायथारना इखौ बहा फुनो इखौ फुनदो नो दे देलायदो दे फुनलाय बहा फुनो इखौ मेगनावसो फुननानै लाबाय हनै एवलायबाय जोंहा गेन्द्राया नाजों अलजों जागोन आरो खारै होनानै नाखौ एवखांबाय गुदुं नै अला दै होनोसै खारैजों थुग्लिखांबाय दै होनोसै जोंना गेन्द्राया आंहा जि सुनो नागिरदों जि सुनानै लाग्रोनोसै मा संखो बियो आदाया कफि भाजाबो एवलायबावदों आयु नुलाहाय कफि भाजाखौनो कफि भाजा बेयावलाय मा जाखो मैयानि आलु लाबोनानै दंबावो खारैजों नाजों अल खारै ओमफ्राय ना अलजों खारैजों ना जाफेराखैबा जानो हागोन लोगोफोर जा गोथाव जाखायो आंबो दाना गोथाव मोनग्रा जाबाय सिगाङाव जायामोन बेयाव ओंखाम दायो जि सुखांबा जानोसै जिखौ सुखाङाखै बोराया एसे सुनानै होदो खर' ओमफ्राय नैबाव साम'जों टमेट'जों भाजा साम' गोलावसो लोगोफोर नै दाख्लै आइमोन खननानै लायनाय दैमायाव साम' गोलाव ओमफ्राय नैबे थास' बिथ'राइजों नाफामजों ओमफ्राय नैबाव आलु ओमफ्रायो मटर ओमफ्रायो गाजर लाब्रा
ओमफ्राय बियो फान्थाव भाजा बेयो माबा फालं मैद्रु